हारिनि थैजों सोमोन्दो गैयै माखासे इउटिउबारफोर दङ गावनि बेक्तिगत सार्थखौ जाफुंहोग्रा बेनो जोबथा बिदाय होबाय आं इउपिपिएलआव आरो जिबनाव गैला। गुड इभिनिं एभरिवान नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै निश्चय बुजिखादों आरो हमनो हाखादों नङा होमबा बेयाव आङो मोननै भिडिअ इन्ट्र' लगायदों मोनसेया जाहैबाय रन्जित बसुमतारी बिथाङा माखासे इउटिउबारफोरनि सायाव सोंखारिनाय बा इउटिउबारफोरखौ वार्निं होनाय जादों बिथाङा थोंजोंलि दा बेजों लोगोसे जोंहा इउपिपिएल हान्जाखौ नागारनानै सासे BPF हान्जायाव जयनिं जादों बिथाङा मानि खारनाव जयनिं जाहैखो नोंथांमोना दिनै भिडिअखौ फुल जोबजासिम नायना लायोब्ला निश्चय बुजिनानै लानो हागोन। दा बे इउपिपिएल हान्जाखौ नागारनानै BPF आव जयनिं जानायखौ होनायनि सिगां आं नोंथांमोननो रन्जित बसुमतारी बिथाङा मा बाथ्रा बुंदों बिनि सायाव आं एसे फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों। मानो होनना बुङोब्ला दिनै रन्जित बसुमतारी बिथाङा सासे मोनसे समाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय सासे NDP आफादनि सासे दैदेनगिरिमोन बा लिडारमोन होननानै जों बुंनो हायो आरोखि जायनि जाहोनाव गोबाव सम बिथाङा हाथियार लानानै संग्राम खालामबोदोंमोन हारिनि मुङै बा हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोदोंमोन गावनि जिउखौ दान होनानै बिथाङा गोबाव सम हाग्रायाव एरसे थानानै बर' रायजो राजानि थाखाय बा बर'फोरनि थाखाय दावहा नांबोनो गोनां जादोंमोन। नाथाय बिथांमोननि साननाय हनाया खाफाल गाज्रि होननानै बुंनानै लानांसिगोन जोङो दिनै मोगथाङाव महर मोनदिया बा गुबुन राहासो ओंखारबोबाय नाथाय बे राहाजों दिनै बिथांमोननि जेंनाफ्रा जोबस्रांलाङाखै। दिनै रन्जित बसुमतारी बिथाङा बिटिआर एकर्ड गोजोन गोरोबथानि गेजेरजों गाव सासे जानानै थानो मोन्दों बा फरेस्ट मिनिस्टार जानानै थानो मोन्दों। दिनै बिथाङा गाव हारसिङै आलो गोजोन संसार मोनजानायखौनो सारा बुहुमनि बर' रायजो राजाफ्रा आलो गोजोनै संसार मोनजादों साननानै लाखो ना माखो। दिनै बेजों लोगोसे गबिन्द बसुमतारी बिथां डिपुटि चिफ नङा होमबा बिटिआरनि बिथां सानैया गावसिनि इयुन फिउचारखौल' साननानै नायोब्ला जागोन नामा गावसिनि न'खरनि उदै थाइसे बुंनायखौल' नायब्ला जागोन नामा गासै रायजो राजा जोंनि बिटिआर ओनसोलाव थानायानो जा बा नन बिटिआराव थानायानो जा बिथांमोननि गासिनिबो उदैया समानै बुंनांगोन। बिथांमोननि न'खराबो नोंथांमोना जेरै आलो गोजोनै संसार जागासिनो दङ बिसि फिसाजों थिग बिथांमोनाबो बेफोरबायदि संसार मोनजानांगोन अब्लासो गासिबो जिउआव गोजोन सुक्ति एकर्ड खालामनानै लाबोनायनि मुङा गोसारनानै थागोन नङा होमबा। दिनै बिथाङा माखासे इउटिउबारफोरखौ थोंजोंलि गाज्रि रावजों सोंखारिदों आरो लोगोसे वार्निं होनाय जादों जायखौ बुङोब्ला दिनै बेसेबां समनिफ्रायनो माखासे इउटिउबारफ्रा बा ससियेल मिडिया सालायग्राफ्रा फेसबुक क्रिएटरफोरानो जा बा इउटिउबारफ्रानो जा बिथांमोनहा हारिनि मोजां गाज्रि गासैखौबो फोरमायगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेरजों बा इउटिउब चेनेलनि गेजेरजों जि जायगायाव डेभेलप जादों बे डेभेलप जानायखौ डेभेलप जादों होननानै फोरमायगासिनो दङ जि जायगायाव गोदोसोनानै दं बैफोरबायदि गोदोसोनायखौ दिनै इउटिउबारफ्रानो बोखां होगासिनो दङ बोखां होगासिनो दङ। मोनसे समाव MLA MP जानानै थांदों बिथांमोना GM जानानै थांबाय दिनै डिपुटि चिफ मिनिस्टार जाबाय सोरबा गोबांथार नानांथार रोखोमनि बिबान मोनलांबाय बिथांमोना मोनसे समाव रायजो राजाफोरनो गामि हाबनानै गोदो रावजों खोथा होबोदोंमोन समायखेरा होबोदोंमोन बैफोरबायदि बाथ्राखौ दिनै इउटिउबारफ्रा बुरखां होनायनि थाखाय इउटिउबारफ्रा दाय जादों नङासै होनबा रन्जित बसुमतारी फेरेंगानि थाखाय। दिनै नोंथाङा इउटिउबारफोरनि नामखौ माखासे थोंजोंलि सोंखारना बुंनो हायो होनदों सोंखारिस्लायनानै साबसिनमोन ना सोरमोन नोंथांमोननि थाखाय जायफोरबायदि इउटिउबारफ्रा गाज्रि सोंखारिग्रा बा गाज्रि भिडिअ होबाय थाग्रा बिनि सायाव नोंथांमोना थब्लंलि मानो बुंना होआखै नांगौ जायोब्ला जोंनि गोरोन्थि जादोंब्ला जोंबो सुद्रायगोन ना बबेबायदि एंगेलजों जोंबो भिडिअ खालामनांगौ जोंबो सोलोंनानै लागोन नोंथाङा मानो बुङाखै। दा जोंखौ बुंदों गावनि उदै थाइसेनि थाखायबो गावनि स्वार्थनि थाखाय माखासे इउटिउबारफ्रा भिडिअ बानायनानै होयो होननानै बेथ' नङा जोङो नोंथांमोना जिबायदि बाथ्रा बुंदों जों बेखौसो जोङो भिडिअखौ कालेक्ट खालाम होगासिनो दङ रायजो राजानो फोरमायगासिनो दङ रायजो राजानो दिन्थिगासिनो दङ बेवहायलाय जोंहालाय मा गोरोन्थि जाखो। नोंथांमोना जिबायदि खोथा बुंना लाखायो बैफोरबायदि खोथाफोरखौसो जोङो रायजो राजानो प्रकाश खालामना होगासिनो दङ फोसावनानै होगासिनो दङ अब्ला दिनै रायजो राजाफ्रा नोंथांमोननि बुंनाय भिडिअफोरखौ जोंनि चेनेलनि गेजेरजों नायनो मोन्दों सोरनिबा निउस पर्टेलनि गेजेरजों नायनो मोन्दों अब्ला नोंथांमोना माखौ दुखु मोनखो इउटिउबारफोरखौ नोंथांमोनहा जिबायदि दायो खामानि मावगासिनो दं बा मावाखै बेफोरखौसो जोङो इउटिउबारफ्रा माखासे बोखां होगासिनो दं जेन बबेबा जायगाखौ नुसनाखैब्ला नोंथांमोना नायसनाखैब्ला बैफोरबायदि जायगाखौ नायथों नुथों होननानैसो बा एसेबाबो अननाय हरगोन खोमा होननानैसो बैफोरबायदि जायगाखौ बोखां बा नागिर नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगासिनो दङ देखायगासिनो दङ अब्लालाय बेवहाय इउटिउबारफ्रा मा गोरोन्थि हाबा मावखो। दिनै नोंथांमोनखौ नोंथारैखौ जोङो नंगौ होननानै बायदिसिना एड खालामनानै बा माबा मोनसे एडिट खालामलाबायनानै सरजाबनानै नोंथांमोनखौ भाइरेल खालामलाबायदोंब्ला बेफोरनि सायावसो नोंथाङा बुंनो हायोमोन ना। दिनै माखासे इउटिउबार होनाय लोगो नोंथाङा गैयाब्लाबो 100आव 50%खौनो बुंखाबाय अब्ला दिनै बै 50%आ नोंथांनि थाखाय मोजां खामानि मावाखै नामा नोंथांनि थाखाय जेबो कन्टेन्ट लाबाखै नामा नोंथांनि थाखाय भिडिअ लाबाखै नामा नोंथाङा जा बुंदों सार नोंथां बुंनायखौसो जों लाबोगासिनो दङ नोंथाङा दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों प्रमद बर' सारा एकर्ड खालामना लाबोनायनि गेजेरजों जानो हादों सासे फरेस्ट मिनिस्टार जानो हादों जोंहा बेयाव नोंखौ दुसिनांगौ दरखार गैया
नाथाय नोंथाङा बर' रायजो राजानि थाखाय आइ आफाफोरनि थाखाय बबाव थानो मोनगोन मोना बेफोरनि सायाव नोंथाङा बाथ्रा बुं दिनै नोंथाङा सासे EM जानानै फरेस्ट मिनिस्टार जानानै बर' रायजो राजाफ्रा बर' फिसाफ्रा दिनै गावनि थागिबि जायगायावनो गावनिनो हायावनो थानो मोनाखै गोदाव सोराव होखारजादों जि जायगायाव नोंथांमोना बांखार खालामना दोनहैदों केम्प खालामना दोनहैदों थुम्बु सोङै सोङै बिथांमोनखौ रिलिफ खालामनानै दोनहैदों दिनै बै रिलिफनिफ्राय हनै जोंहा दुखु मोननायसो जागोन दा बुंबा माने सावथाल आदिबासि बिथांमोनहा थानो होआ मानो होआ होननानै होस्रांगासिनो दं बा होखारगासिनो दं अब्ला बेफोर बोरै जानो मोनखो जोंनिनो जायगा आसामनि सिङाव थानाय जोंहा बिटिआर दंखायो नङा होमबा बे बिटिआरा अनलि फर बुंनो थाङोब्ला बर'निनो जायगा बर'निनो रायजो दिनै बड'लेण्डनि जायगायाव जोङो बिटिआर मोननानै फैदों बे बिटिआरनि गेजेरावनो दिनै गुबुन हारिनिसो पावार एन्ड फांसना सोलिगासिनो दं माथो अब्लालाय बेफोर बोरै जानो मोनखो दिनै नोंथांमोना सरकार सालायनानैबो सालायै बायदि नोंथांमोना पावाराव थानानैबो पावार गैयै बायदि नैबेफोरबायदि बाथ्रानि थाखायसो जोङो इउटुबनि गेजेरजों भिडिअ बानाय होबाय थानो गोनां जायो हा नंगौना नङा रायजो राजाफोर नोंथाङा फोरमायहरलाय दिनै जायफोर बर' फिसाफ्रा हा हु गैयिनि थाखाय हा लानानै थाहैदोंमोन बिथांमोनखौ नोंथांमोना गारियाव थिखो लांदों आरो रिलिफआव दोनहैदों दिनै रिलिफआवबो थानो मोना हनै जोंहा सावथाल बिथांमोना बा आदिबासि बिथांमोना दिनै बर' फिसाफोरखौ बेयाव थानो मोना बेयाव दोननो मोना होननानै होखारनो नागिरगासिनो दङ हुलुस्थुर खालामगासिनो दङ नोंथांमोना बेफोरखौ नुवासै बेफोर नुनानै नोंथांमोना लाजिनाय मोनासै बेफोरनि थाखायथ' नोंथांमोना फुल दायथ' लादोंमोन ना नोंथांमोना दासिमबो मानो थानो थाखाय सुख सान्थियै बिथांमोनखौ दोननो हायाखै बिथांमोनखौथ' दिनै गुबुन हारिफ्रा उपद्रब खालामगासिनो दङ होख्रांगासिनो दङ अब्ला बिथांमोना बबेयाव थाहैगोन बबेयाव थाना रायजो जागोन बिसि फिसाखौ बबेयाव दोननानै बबेयाव फोरोंगोन फोलावगोन बा गिदिर गोलाव खालामहरगोन नोंथांमोना जुदि सुबिदा होआब्ला जों बैफोरखौसो बुङो दिनै नोंथांमोना बुंब्ला गन्थ'आव दै हाबनाय मोनो लाजिनाय मोनो नङा होमबा जोङो नोंथांमोननि थाखाय जेब्लायबो मोजां गाज्रि भिडिअखौ लाबोनो नाजायो नोंथांमोनासो नाथाय गेजेर गेजेर माने गोदाव सोराव खोथा बुंना होसोबाय थायो बेफोरबायदिखौसो जों बुंनो बाध्य जानानै फैयो नोंथांमोना मोजां मावनानै देखायब्रा इउपिपिएल सरकार जानानै बा जायखि सरकारानो जाया माने BPFआनो जा इउपिपिएलआनो जा सोरबा बिजेपि कंग्रेसआनो थायाथों माने पावाराव नोंथांमोना मोजां खामानि मावनानै दिन्थिब्ला मोजां भिडिअ लाबोगोन नोंथांमोननि डेभेलप खालामनायखौ जोङो भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन इउपिपिएलआ ओरै खामानि मावना होबाय नै जोबोर मोजां रायजो राजानो जों फोसावनानै होगोन मावाखैबालाय मावाखै होननानै जों फोसावगोन सोरबा BPFआव मोजां मावदोंबा BPFआव मोजां मावदों होननानै जों फोसावगोन BPFआव जुदि मावाखैबा जों BPFखौबो मोजां मावाखै होननानै जों फोसावगोन बेवहाय जोंनि मा गोरोन्थि दङ नङा होमबा स' नोंथांमोन बिदिब्ला बारा गोलाव बाथ्राखौ बुंनो सानला नोंथांमोना सिगांनिफ्राय जोबजासिम भिडिअखौ नायनानै लादो आरो सोर मा बुजिनो हागोन निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर लोगोसे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र जायनि जाहोनाव इउपिपिएल पावार एन्ड फांसन थासेयावबो सरकार थासेयावबो दिनै इउपिपिएलखौ नागारनानै इउपिपिएलनि सासे सोद्रोमा जोंहा ओंखाम संग्रा सुबुङा दिनै BPFआव जबदान जाहैदों मानि खारनाव जबदान जाहैखो आरो माखौ मोजां नुहुरनानै नोंथांमोना बिनि सायावबो गुवारै बेखेवनानै नायबिजिरोब्ला निश्चय बुजिनानै लानो हागोन माखासे इउटिउबारफ्रा माखासेखौ जों थोंजोङै मुं खारिनानै बुंनो हायो खिन्थु जों खारिनो गोसो गैया माने जानला मोनला नङैनि हारिनि थैजों सोमोन्दो गैयै माखासे इउटिउबारफोर दङ गावनि बेक्तिगत बिसोरो जाहाथा मेसेज लाबोनानै मानसिनि गेजेरावहाय बिशृंखला सृष्टि खालामनो नागिरबाय दङ आं बिथांमोनखौ सांग्रां जानो होदों हारिनि थाखाय मावनो नागिरदोंब्ला आरो हारि मावनायजों लोगोसे गावनि उदैनिबो सोमोन्दो दंब्ला मोजां मावथों नङाब्ला बे हारिया खहा जायो बेखौ सांग्रां जानायानो नोंना दिनै BPFआव जइन जाबाय नों बबे दोलोनिमोन आं इउपिपिएल दोलोनिमोन इउपिपिएलआव मा पद मावोमोन मा पदआव आं बिदिनो मेम्बार पदआव दंमोन दा इउपिपिएलआव सरकार दागासिनो दं नोंथाङा मा खामानि मावनायखौ नुनो मोनखो इउपिपिएलआव ओमफ्राय माखौ बोराबनानै नोंथाङा दुखु मोननानै BPFआव आंनि दुखु मोननाया बेनो खार'ना जाहैबाय आंथ' इउपिपिएल दोलोआव अनेक दिननिफ्राय सेंग्रानिफ्रायमोन गोबाव समनिफ्रायनो फार्स्ट समावहाय डाबल फि दादोंमोन बे समनिफ्रायनो आं दंमोन बे गसाइगाव राजेन मुसाहारिनि सेरावनो अफिसाव बेयावनो आं ओंखाम संदों जारफोराव आङो गावनिनो खस्थ' भुगिनानै सोलिबोदों संसार जाबोबाय दे उनाव मोनगोन लासैबाबो माबा मोनसे फिथाइखौ मोनजागोन होननानै बुंदोंमोन आरो बिसोर खोथा होदोंमोन नाथाय आंखौ दा नायस'ना नुबाबो मोजां रिसपेक्ट होआ अब्लालाय बोरैथो सोरथो मोजां मोनो जुदि आं संनानै खावनानै जाहोबाय जोथोनै लाबोबायमोन बे फिसाखौ जुदि बोखांनानै एसेबो मैल'खौ दोनाबा आं बे पार्टियाव थानानै मा मुलाम्फा दं जाहाथे आगोलावबो सरकार सालायखानाय बिसोरथ' दासो गोदान दा आगोलनिया जाहाथे आंखौ दा आगोलनि फुराना जे सरकार सालायदोंमोन BPF दोलोआ बिथांमोननि सालायनायखौ आं मोजां मोनोमोन जार फलाव आङो जाय बिफाजों दंमोन बे बिफाया जे गावनि फिसाखौ निस्सय अनफिनगोन उनाव बिदि सानदोंमोन नाथाय बे फिथाइया गैया इउपिपिएलनाव
बेखौ नोंथाङा बिथांमोननि सरखार सालायनाय समाव मा मोनखो न' मोनदोंमोन जिखुनु न'आथ' बे सेन्ट्रेलनिसो जाहैबाय बेथ' बिटिसिनि नङा बे जाहैबाय गोजौ लेभेलनिफ्राय फैखायो बे मोन्दांथिखौ मोनखायो बयहाबो लोगोसे साबसे जयनिं जादों आंजों लोगोसे दं साबा 8 दंबावो फैगोन नोंथांमोनखौ सोरबा बुरखायनानै लाबोदों ना नोंसोर गोसो जाना फैदों जों गोसो जानानै फैदों नोंथाङा दिनै गावनो गोसो जानानै बिजौआव फैखाबाय गाबोनहाय इउपिपिएलनि मानसिया सोरबा नोंथांखौ माबा मोनसे बुंनानै नोंथाङा थांफिनगोन नामा इउपिपिएल आं थांफिननो होननानै जयेन जायाखै मानो होनोबा आं जा मोन्दांथिखौ मोननांगौ मोनखाबाय आरो आंनि गोसोआ बेबायदियाव गैला बेनो जोबथा बिदाय होबाय आं इउपिपिएलआव आरो जिबनाव गैला